फानग्रा फानोबोलै थफ्ला थफ्ला बुनानै फानोबो बुरजाथार हाबगोन नामा आबैनि अ थासुमलिया जावजोब्बाय आरो गोदान गायलायसिगोनलाय इयाव नै बिराद थासुमलिया एकदमबारे गेरेमसिगोन हालुंगायाव थासुमलि जायाखै माबा नै थाबायदोंना माबा बेरायदों जावजोब्बाय आरो गोदान गायलायबाय नै सारि दखान नायहैनोलै सारि दखान औ सारि फानग्रा दखान नायहैनो माला माला जावजोबखोलै बेखौलाय दसेनो जावजोबनानै फानखो ना माखो बहा फानहरजोबखो इसिबां बुरजा बागान दंमोन नै बेयाव माबा सारि दखान नागिरलाबायदों थासुमलि बागान दंलै बिराद बरिया नै दा सबाय बिमाया बरिया जादों नै एकदम थायजोबसिगोन दा बहुद थायसिगोन दैया खाथियावनो दंखायोबा नै एकदमबारे थायसिगोन दा नैयाव खांख्राइ मोनो जों इयावनो खांख्राइ जायो जों इयावनो बे दैयावनो एकदम बे सेर सेर हाबजोबो बेयाव बिराद ना मोनोमोन बेयाव ना हमनाबो जाखांबाय जोङो नै बिराद ना दङ बेयाव नोगोद ना थायो दावखोबोयो बैयाव दै दंदि नाला दैनो नङा नालायाव बैनिफ्राय ओंखारबोयो जों दानि बारस'बोनाय दैया नैथिंजाय नै ना मावा दांग्राफोरा बिराद दङ इयाव साबान मोनो मुस्रि बरिया मोनगौमोन माथो ओरैजाय बेयाव सायोमोन जोङो बेयाव सानानै होदों जोङो नै नुवाखै माबायदि नाया बैफोर गुदुंजों खांख्राइ हाजोबो बै सेर सेर खांख्राइ मोनजोबो ओइनियाव सानानै होबानो दानो मोनगौमोन जों बेखौ मुस्रि लाबोनायबा मुस्रि दङमोन आंनाव बिराद दङ रायगोनसो ना मागोन रायालै जों हमनानै जाखांबाय बेयाव बैयाव साथेदो होनांगौ थ' नोंसोर गाहामनायखौसो लायदों आंबा नै हाबदो बे लामायानो बिदिनो नै मोनफैलायबाय ओरैजाय हाबदो बिथिं हाबदो खेजुरनि दारि लोंनो नागिरदों रायजोफोर बेखौ माने लोंनायखौ देखायनाय जानाय नंला एसे उसुबिदा नुयो दारिब्लाबो